खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिका ब्रह्म NDA नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ गावनि बियाबाव थाद'नाय गैयै केम्पिं खालामदों जेसेनो उफ्रा बिसायख'थिया खाथि सौफैदों एसेनो गावबा गाव दोलो हानजाफ्रा थाद'नाय गैयै हाबाफारि लानानै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ लादों बे असिलायै NDA नि एबा UPPL नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ 3 नं सिदलि बियाबनि सिंनि गुबुन ओनसोलफ्राव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ थाद'नाय गैयै लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों लोगोसे रायजो राजानि लोब फैनानै बिथांखौ मदद होनो ओंखारबोनायखौबो नुनो मोननाय जादों बेबादिनो दिनैबो 3 नं सिदलि बियाबनि सिङाव थानाय सबायजार कमिउनिटि हलाव UPPL नि मोनसे मेगा बिसायख'थि फोसावदिंनाय जानानै थाङो बे हाबाफारियाव निर्मल कुमार ब्रह्मआ फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव BPF हानजाया जेबो फेक्टर नङा आरो BPF दोलोआव दायो रावबो दैदेनगिरि गैलिया होननानै बुंथिदों मख'नो गोनांदि दिनैनि बे बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मजों लोगोसे रायजो सभानि MP रनगोरा नार्जारी आरो EM रन्जित बसुमतारियाबो बाहागो लायो आं बाहागो लानानै बेखौनो बुंदों जिहेतु सिदलि समस्तियाव 31 नं सिदलि समस्तियाव MLA आवगायनि MLA जाय बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा दा MP जानानै थांबाय दा नंखायनो बे सिदलि समस्तियाव MP सिटआ खालि जानानै दङ बे खालि जानाय जायगाखौ फैगौ नभेम्बर मासनि 13 तारिखआव माने भट लादों आरो बे 13 तारिखआवनो भट होनांगौनि थाखाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगौनि थाखाय दिनैनि बे जथुमनाय रायजो राजाफोरखौ आं खावलायनो फैदों दासिमाव माबायदि थागथियारि जानानै दं दासिम माने बेथ' जोंना गुदिनिफ्रायनो आवगायनिफ्रायनो मावगासिनो दं नालाय जोंथ' भटनि टारगेटखौल' नङा जोंहा रायजो राजाफोरजों थानांगौ रायजो राजानि अभाब अभियोग रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो जौगानायनि हाबाफारि मावनो थाखाय जों सिं हाबबाय थादों आरो दा नुनो मोनदों दै फोसावदिंनाय जेनोखि मेल बे मेलफ्राव थांनानै बयनिबो गोसोखौ गोजोननाय नुनो मोनदों आरो बिसोरनि खुगानिफ्रायनो बांसिनानो बुंदों जों फैगौ 13 तारिखआव गाजा गोमजायै ट्रेक्टरनि सावगारियाव जों भट होनो थाखाय रेडि जानानै दङ रेडि जाखाबाय होननानै बुंदों बेनिखायनो जोंबो गोजोननाय मोनदों आरो BPFआबो एकदम स्ट्रंलि नाजागासिनो दं सार दा बिनि बेलायाव एसे फेक्टर जागोन नामा BPFआथ' जों दासिमबो माथो BPFनि मेल मिटिंखौनो नुवाखै बोरैजाय मिटिं खालामदों मबाव खालामदों सोरखौ लानानै खालामदों बेखौथ' गुबुना नुदोंबा आं दासिमबो नुनो मोनाखै आरो BPFआ दा गावजों गाव दैदेनगिरिनि गेजेराव गोबां गोरोबलायनाय गैयि जाबाय बिथांमोना सेरखाय बेरखाय जानानै दङ आरो मानगोनां जोंनि आवगायनि डेपुटि चिफ आरो दाखालिनि MP नि केन्डिडेट काम्फा बरगयारी बिथाङा दानि जेनोखि फोसावदिंनाय बिथांमोननि फोसावदिंनाय मेल बहाय बाहागो लानायखौ नुनो मोनाखै आरो बिथाङाबो बे बाइ इलेक्सनाव बारा गोसो होनानै खामानि मावनाय नङा बायदि होननानै जों खोनानो मोन्दों आरो गतिके बिसोर जोंनि थाखाय फेक्टर नङा खुनु दिन फेक्टर जानो हाला मानो होननानै बुङोब्ला जोंना BTR सरकारनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर'आ गोबां रोखोमनि आसनि जौगाथायनि हाबाफारि मावगासिनो दङ ओरै आसाम सरकारनिफ्रायबो गोबां जौगालु हाबाफारिया मावगासिनो दङ गतिके जाय सरकार बा जाय दोलोनि सरकारा जौगालु हाबाफारिखौ मावबाय थायो बेजोंनो रायजोफ्रा माने थायो गतिके बिसोरो दानि समाव बे मुहूर्तआव BPFआ जों UPPL नि थाखाय जेबो फेक्टर नङा